आसल दुर्गा फुजा मोनफैबाय माथो। औ मोनफैबाय। जों सिंगेल मानसियालाय सोरजों बेरायनांगौरा मोनफैदोंलै हेला। नोंहालाय लाथ'आ नामा आसोल? थोद फाग्ला हिनजावखौनो लायो नामा जाहोनोसो थोयो। ओइ ने हनै आसोल सोरबा दावराय फैदों। नावलाय नावलाय। खोलो हनैलै नाहर। बा हिटार माथो आसोल। आयु सोर गुन्दा बेलाय आंखौ जानोसै बायदि नायदों। बेखौ देन रलै। ए बे बाराव मोनाबा गैलालै बियो। ओइसोरां ओइसोरां ओइसोरां। ओइ हिर' माखौ नायगोमादों? नै माथो सिमांसो। खेला फाग्लांनाय होजाबांबाय सानदों। है फाग्ला सिमांफ्रा बिदि जायोलै। है हाब सिमा मा सिमांखौ रायलायबाय थाखो? ओइ आफा सिमांसो नोंलाय जेबो नङा। ए माथो सिमां नङामोन आंनोबो खोन्थादो। ओइ आफा बोराय मानसिया बे सिमांखौ खोनासंनो हामालै। Oh no! मा जाखो फाग्लाफोरजों बेरायनाय जायानोसै। आयौ माथो खालि फेसबुकाव जावलायनायल'। ओइ आसोल आं माबा देन्जार सिमां नुदोंलै। बुंलाय माबायदि देनजार सिमां बियो? माबालै सासे सिख्ला जों बेबायदिनो सानै जिरायनानै दंमोन। ओमफाय सासे सिख्ला लामाजों फैबाय थायो। बेयावनो नों नुहुरनानै आंखौ नाहरनो थिनो। नाहरनो थिननानै आं नायगोमोन सिख्लाखौ। नायगोमोनानै बेयावनो सोबाय बियो। फाग्ला बेबायदि नायगोमोनल'सो मा सिमाङावल' मोगथावबो सोबायजागोन आरो। है बेफोरखौ बाद होदो। माथो नोंना सानसे हरसे होबानो थालानो। है नोंबा मा बुंदों बुजियासैलां मोजां बुंफिन। है जाम्बा मंगलसो बुंदां सर्टकाट बुंबा बुजिया नों। है बुजियालां बांद्राय सर्टकाट बुंनायखौ। ओंलै हाबलाबो थालाबो मा जाखोथाय आंना मबाइला। ओइ आसोल ओइनो आंखौ सिमाङाव सोबोग्रा सिख्लाया। ए बेनो नामा माथो हिटार? औ ब्रा आसोल सिमाङावबो बे ड्रेसानो मोगथाङावबो बे ड्रेसानो। हिटथारलै ना आसोल सिख्लाया। ओंब्रा हिटार आसोल। रायदोबा हामगौलै आसोलना बे सिख्लाया। रायदावगोन बेबायदि सिख्लाया जोंफोरबायदि लावखार मानसिजों। एथ' हिट सिख्लाया आरो बांद्राय दानायखा। आदामोन बे लामाजों थांबा जोंहानि न' मोनहैगोन नामा? नै मा सोंनाय जाखोलै बेलाय? नाथाय जारौ नोंबा बहानि जाखो जों बोरै खिन्थानो हानो दे। बे लामाजों थांबा नोंसानि न' मोनहैगोन होनना। थै आदामोना बुजिथारा माबा। आं नोंसिनाव नाम्बार मोनगोन होननानैसो रायदावबाय। थै बेखौनो लादो दे नाम्बारा जारौ। दे खोन्था। 9387679641 बेनो नाम्बारा। आयौ सिख्लायाबो दि सेंग्राफोरनि देन्जार लब नामा? साहस गोनांथार माथो सिख्लाया। थादो आदा थांसै आङो। ओइ र' जारौ नोंनि मुङा मामोनथाय? ए बावदोंसो आंबो नोंनि नामखौ सोङा गारा थांनोसो नागिरदों। ए आंनि नामा सुदेम। ओमफ्राय नोंना आदा? ए आंना सोरां। दे होनबा आदा थाथ'दो। औ दे सना माबा
जारौ थांदो साबधान आसोल आं हले सिख्लाखौ जाख्रावग्रा बायदिसो नुबायदै फै जाम्बा दा बुंनो आंजों एथ' मोजां सिख्लाया जाख्रावग्रा जायो नामा थ'थ'थ' थांसै सोर फन लायखोब्रा ओइ आफा नै सोर फन हरदों मालाय नायफुनाय समावसो है माथो दाननासो हरबाय बेस्थ' खोमा हरलाय आफा मबाइला सैमा बियो रायखावग्रा है मा जायो खेबसे हरबाव थानोसै आं हेलौ हेलौ सोर नोङो मा आफा मबाइल नायनायखौ डिस्टार्ब खालामबाय थादों ए आंसो आदा आं मैयानि नाम्बार लानाया ए नोंसो बेखौनो आंलाय सोरबा साननानै रागा सोंबायमोन ओमफ्राय मामोन माबा आंनि गोसोआ नोंजों जोबोद लुबैदों ए नों फैगोन ना फैया जाखो ओमफ्राय नंगौ नामा थांबालाय थांजायो नाथाय जायगायासो अबाव ए नों फैयोबा बै थिनालियावनो फैदो दे औ दे जागोन दे औ दे हेलौ बै थिनालियाव थालाय लामायाव ओंखारना ओमफ्राय आंखौ मानो लिंहरबाय दाखालिनि सिख्लाया लोगो हमनो लिंहरदों बाला बेखौनो लोगो हमनो थांनि थौ मोनफैबाय औ मोनफैबाय दासो नै बेखौ नेनानै एसे लेट जादों नेदों नों बहाबा आंसो नेदों दे बेफोरखौ बाद होदो फै बेरायनोसै बैथिं थौ ओमफ्राय आंखौ मानो लिंहरामोन ए माबा आं डाइरेक्ट बुंखानोसै खोमा नोंना सोरबा दंखायो नामा जिउनि मोदाय है गैया जारौ ओमफ्राय नोंखौ मोनबा लागौमोन आरो दा ए नंगौना औब्रा नोंगौ मोनबा नोंखौ दानो लांगोन आं थांनो है थाङाहाय मा दानो खारमानसि थांगोन दे दे बेफोरखौ बाद होदो सानैनाबो गोसोआ गोरोबबायबा थ' थांसै न'आव औ थांजासिगोनदां ओमफ्राय ना जारौ औ दे जागोन दे आदामोन ओइ जारौ आंखौ आदा बुङाबो जासिगोन दे सुवामे बुंदो औ जागोन दे सुवामे बाय बाय जारौ